बिजों मेल बेनि गेजेरजों दाइनिसो रादाब मिथिनायनि सिगां खोनासंगिरि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावबाय बर' कसारि अनसाइ गावारि खुंथायनि जानानैहाय ओरैनो बर' कसारि अनसाइ गावारि खुंथायनि दानि थासारिनि बागै बुंनो बाथ्राफ्रा नैबेफोरखौ जोङो सावरायबोबाय थादों सरकारजों सरकाराबो जोंनो खोन्थादों थाबैनो बिसायख'थिनि बाथ्रा बुंदों नाथाय फारसेथिंजाय जोङो माखासे खामानिखौ मावख'नानै लानो हायाखै बुङोबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा जेरै गामि फोसावनायनि हाबाया आद्रा जानानै दङ गिबि खेबनि बा गिबि खोन्दोनि गामि फोसावनाया जाखांलांबाय बियो गं 958 गामिखौ सोरखारा फोसावखांबाय ओमफ्राय 160 गं गामिया फोसावजानो गोनां दङ बेनि अनगायैबो जोङो सनितपुर बिस्वनाथनि बाथ्रा रायलायबाय थायो खौरां बिजोंफ्रावबो बेखौ लानानै एसे गोरोन्थि सानलायनो नागिरनाय एसे बेबायदि रादाब ओंखारनायबो नुनाय जादों गुबैयैहाय बेफोरखौ दाजाब दानख' खालामनानै नायोबा सम एसे लाबावगोन सोरखारा बाथ्रा होदों गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे थाबैनो सायख'थिखौ खुंनानै बर' कसारि अनसाइ गावारि खुंथायखौ बानायना लानांसिगौनि बाथ्राखौ जोंखौ बिथोन होबाय थादों बा बुंदों नाथाय फारसेथिं जोङो जोंनि बिफानारि मन्थ्रि डक्टर मनज पेगु बिथांजोंबो रायलायदों आसामनि जोंनि मन्थ्रि मानगोनां बिस्वजित बिथांजोंबो जों रायलायदों रायलायनायनि गेजेरजों जोङो बाथ्राफोरखौ फोरमायबोदों जे जोंनि गामि फोसावनाय जाजोबाखै नैथि खोन्दोनि गामि फोसावनाय जानो गोनां दङ बे नैथि खोन्दोनि गामि फोसावनाया जोबखांनायनि उनावसो बिजाबखौ दानायनि जि मोनसे खाबु फैगोन बा लानो हागोन दा गामिया जेराव फोसावजाजोबाखै आद्रा बबेखौबा गालांनानै बबेखौ लानानै बिसायख'थि गेलेहैनांगौ बा बिसायख'थि खुंहैनांगौखौबो मोजां नुनाय जाया दुखुफोरखौ जोंनि गेजेराव मोनलायनायनि जि मोनसे खाबु दङ बे दाजाथों बेखौ नोजोर होनानैहाय जोङो खेबसेयैनो लांखानानै बिसायख'थिसिम जोङो थांनायखौ लुबैदों आरो बे हिसाबैनो जों खामानि मावगासिनो दङ खौसेथि बर' सुबुं आफादाबो आरो बर' फरायसा आफादनि जोंनि जिल्लानि दैदेनगिरिफोरजों गोबां जायगायाव जोङो थांनानै सावरायनायफ्रा बबेबा जायगायाव जादों बबेबा जायगायाव जायाखै बेखौबो बुंनांगोन नाथायबा जोङो ओरैनो बाथ्राफोरखौ फोरमायलायनाया जाबाय थादों दा बाथ्राया जाहैबाय आं बुंनो लुबैनाया जोङो बाथ्राफोरखौ जेब्ला गोलाव जायो गोबाव जायो रायलायनायफ्रा गेप थायो बेवहाय बायदिसिना साननायफ्रा जोंखौहाय मालाबा समाव एसे गोरोन्थि सानहोनायफ्राबो जायो रायलायनाया जोंनाबो जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफादजों ज' जानानै रायलायनांगौ सम सम जानो हागौ बबेबा गेपिं थादों जायनि जाहोनाव बे गोरोन्थि साननायफ्राबो फैनो नागिरदों आं बिदिबायदिबो मोनदों आरोखि नाथाय खोथाया जाहैबाय जोङो जेंनाखौ लानानै ज' रायलायनायाथ' जाबाय थानांगौ आरो फारसेथिं जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय गोरोबथा बिटिआर गोरोबथा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपिनि मोनब्रै हान्जा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जथायनो जोङो गोरोबथाखौ जेराव खालामदोंमोन नाथाय आं नुनायाव जोंनि गेजेराव रायलायनायफ्रा बाङाय अनजिमानि बुङोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा जेंनाफोरखौ लानानै रायलायनाया बा रोखा जानांगौनि थाखाय सावरायनायफ्रा सम सम गेपिं जायाखै जादों बायदि आंनि गेजेरावहाय दा बेखौ जोङो रायलायनानै थिग खालामलायनांगौ रावबो बावहाय दाय दसा लायनानैथ' जेबो जाया जोङो रायलायबानो बे जेंनाफ्रा फोजोबनानैबो लानो हायो आरो जोङो जेब्ला रायलायाबावैसो जेंना दङ आरो रायलायनांगौ ओंखायनो रायलायनो आं खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एनडिपिनि हान्जाफोरखौबो लानानै रायलायनांगौ बेखौ आं लुबैयो आरो दा दिनैनि नैबे समावहाय जोङो बेखौनो नुदों सरकारनि जि मोनसे एटिचुड बा बिथांमोना मावना होनो नागिरनाय बे मोनसे जोङो सानोबा पजिटिभआनो दङ नाथाय माखासे आद्रा थालांनाय जि जेंनाफोरखौ गामिनि जि मोनसे नैथि खोन्दोनि फोसावनांगौखौ फोसावालासिनो बिसायख'थिसिम थांनांगौबा बेवहायबो जोंहा गोरोन्थि जानो हागौ जागोन बेखौ जों नुहुरदों ओंखायनो थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद एनडिपिनि हान्जा रायलायोबा मोजां आरो बेखौ माने माहारि आफादफ्रानो ज' जानानै रायलायनांगौ
जोंनि लेभेलनिफ्राय रायलायनाया बबावबा जानो हागौ एसे आजावजायै बा जाथाव दिनैहाय जोंथ' खुंथायावबो थाबाय राजखान्थिनि बाथ्रा बुंनो थाङोबा आरो दोलो हिसाबैबो जोङो बिजेपियाव दा थानाय जाहैबाय बे जाहोनाव रायलायनायफ्रा जोंजों बा जोंनि लिंहरनायाव रायलायनायफ्रा बारा आजावजाथाव जानो हागौ ओंखायनो माहारि आफादफ्रानो ज' जाना रायलायनानै रोखा जायोबा मोजां बेखौ लुबैनाय जादों। दा बिनि अनगायैबो आं बाथ्रा बुंनो लुबैनाया जोङो आं दहायनो एसे बुंदों दाय दस लायनानै जेबो जानाय नङा रायलायनांगौ आरो बाथ्राया जाहैबाय माखासे बाथ्राफोरखौ बिजिरनानै नायोबा जोङो नेयाखै नङा नेबोबायबो रायजो राजाया जोङो 1993 मायथाइनिफ्राय बिएससि गोरोबथानि उननिफ्राय बेनि उनावहाय 2003 मायथाइ बावहाय बिटिसि गोरोबथा आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा बे गोलाव समखौ जोङो नेलायबोनाय जाहैबाय थांखियाथ' बेनो जोङो बड'फानि जि मोनसे सानस्रिखौ बिथा खालामनानै बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि मोन्थोर बेखौ लानानैनोथ' जों खामानि मावो बे बाथ्राया जाहैबाय माने जोङो मावबोनायनि जे लामा बे लामाया दोंसेयानोल'मोनब्लाबो जोङो खौसेथिखौ लाखिनानै खामानि मावबोनांगौ बबावबा नङा बबावबा जोङो जे फेलें जादों बेखौ जोंथ' नंखाय बुंनो हाया सैथोखौथ' जोङो गनायनानैबो लानांगोन नाथाय बिब्दि होननानै नाजानायखौथ' जों नागारनो हाया नाजानानैथ' जों खामानि मावनांगोन आरो नाजानानै खौसे खामानि मावोबाथ' जाफुंनि बाथ्रायानो गैया बे बाथ्रा ओंखायनो जोंनि मुंख्लंफोरनि जिउ बावलांनाय रायजो राजानि गिलु बालु खैफोद गोनां गोब्राब थासारियाव आलादा रायजो नागिरनाय जों जि सोमावसारनायाव बाहागो लाबोलायदों बा जों बाहागो लाबोदों बावहाय जेरैबायदि जेंना जेथोजों मोगा मोगि जानो फैनाय बेफोर बाथ्राफोरखौ जों गोसोखांनानै बेसेबांसिम जोङो जोंनि गेजेराव खौसेथिखौ लाखिनानै साबसिन खामानि मावलांलायनो हायो बेनि फारसे नोजोर होलायनानै बा सानलायनानै खामानि मावोबा आं सानो गोरलै हाबा नङा नाथाय जाफुंनायाबो जोङो बुंनांगोन जाफुंथारा बेखौथ' जोङो बुंनो हाया बाथ्राया जाहैबाय जोङो दैदेनगिरिफोरनि सायाव बा दैदेनगिरिफ्रा ज' जानानै जेंनानि सायाव रायलायनायनि गेजेरजों थांखि लालायनानै जों खामानि मावोबाथ' दिनै नङा गाबोन सानसे माब्लाबाथ' जाफुंनायखौ जोङो मिजिं लानो हाथारो बे सैथो बाथ्रा नाथाय आंनि नुनायाव दिनैबो खौसेथिनि आंखाला दङ जोङो खौसेथिनि बाथ्रा बुङो ज' जालायनाय खामानि बाथ्रा मावनायनि बाथ्रा बुङो बुहुमनि बर'फोरखौ खौसे जानायनि जोङो स्ल'गान होयो गाबख्रावो जोङो डेम'क्रेसिनि बाथ्रा बुङो सुबुं मोनथायनि बाथ्रा बुङो संबिजितनि बाथ्रा बुङो नाथाय जोङो बाथ्रा बुंनायजों मावनायजों गोरोबहोनो हादोंना हायाखै बेबोथ' बिजिरना नायनो गोनां बाथ्रा ओंखायनो बाथ्राखौ जों जेरै बुङो मावनायाबो जोंना जुदि जानो हायोबा मोजां आरो नाजानांगौ बेखौ जों लुबैगोन आरो आंनि खावलायनाया बे थागोन माहारियारि आफादफोरनिसिम जोंनि बर'नि गौथुमफोरनिसिम जे दाय दसखौ सोरनोबा होलायनाया थिग जाया टाइम टु टाइम रायलायनांगौ रादाबफोरखौ लालायनांगौ रादाब लालायाबा सावरायलायाबा बावसो गोरोन्थिफ्रा बा गोरोन्थि साननायफ्रा बिदियावसो सोमजियो ओंखायनो बिनिफ्राय गोजान जानांगौबा रायलायनायखौ खालामथारनांगोन ना बे आरो खौसेथिनि आंखालखौ जेराव जों मोनदांदों आरो खौसेथिनि आंखाल थानायनि थाखायनो जोंनि जेंनानि थाखाय जुजिनायनि लामायाव जों जे जेंनाजों मोगा मोगि जानांगौ बेबोथ' नंखाय नङा दिनै गोबां जेंनायानो दाबो दङ मावफुंजायाखै जोंनि गोरोबथानि दफाफ्रा दाबो मावफुंजायाखै बुंनो थाङोब्ला कार्बि आंलंनि जेंनाखौ दाबो गोग्लैसोनानै दङ होनोबा बांद्राय बुंनाय जानाय बिनि फारसे जोंबो माबायदि हाबाफारि लानानै सिगांनो नागिरदों सोंनाय बाथ्रा फैयो बिनि जाफुंनायखौ जोङो लुबैयोबा बा लुबैनायाथ' जों लुबैखायो जाफुंथारनांगौ बेखौ मावफुंनांगौबा खौसेथिनि गोनांथिया बियो रोखा खौसेथिखौ नांथारगौ दा जोंनि गेजेराव सोरबाया माबा मोनसे मावनो नागिरोबा सोरबाया बाजानाय बेबायदिबो रादाबबो खोनालायलांसै मालाबा फारसेथिं ज' जानानैबो मावनो रोङा सोरबाया मावनो नागिरबाबो बेखौबो सोरबाया बाजानाय बेबायदि रादाबबो मालाबा खोनालायलांसै दा बिब्दियानो जायोबा बर' हारि दानायनि जि मोनसे जोङो बाथ्राफोर बुङो बड'फानि नाम लायो जोङो बड'फानि जि मोनसे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि
बिथांखियाव खामानि मावनायनि जोङो जाय बाथ्राफोरखौ साननो लायो मावनो सिगांदों बेफोरथ' जेंनाजों मोगा मोगि जानांनायनि अनगायैथ' जेबो जानाय नङा खौसे जायाब्ला ओमफ्राय खौसेखौ जेरैखि जाया जों बोरै जानो हायो बेनि फारसे रायलायनायाबो जानांगौ दा सम सम खोनायो मालाबा मालाबा जोंनि गेजेराव रायलायनो नागिरनायाव सोरबाया बाजानाय माबानाय बे बाथ्राफोरखौ रादाबफोरखौ जोङो मालाबा मालाबा खोनासै बबेबा मिटिङाव सोरखौबा लिंहरो सोरखौबा लिंहरा बिदिबो जानायबो रादाबबो खोनालायलांसै बिदिबो जामारदों नामा जोंथ' दा राजनितियाव फैबाय हिसाबै आरो पार्टियाव दं हिसाबै जोंखौथ' लिंहरनांगौनिबो बाथ्रा गैया नाथाय बबेबा रायलायनो गोनांफोर दङबा जोंजों रायलायनायाव मालाय माथो गोरोन्थि दङ जोंबोथ' बर' हारि दानाय बाथ्राफोरखौ साननानै खामानि मावगासिनो दङ मावलांगोनबो पार्टियावसो थानानै जों मावदों जानो हागौ गिबियावथ' आंथ' बर'सो बर' हिसाबै बर'नि थांना थैनाय रैखाथि थामोन्थानि बाथ्रा राव हारिमु थुनलाइ गेवलांसारनायनि बाथ्रा बेफोरखौबोथ' जों मावनो होननानै सिगांबोदों आगोलनिफ्रायनो बा मावबोदों खामानि मावबोदों बे जोङो बे थांखिफोरजों बा जोङो जाय मोनसे बाथ्राफोरखौ रायजो राजानो बिबान लानानै जोङो खामानि मावबोनाय बेथ' जाफुङाखै नालाय जाफुंहोनो थाखायथ' जों दाबो मावनांगौ दा बे बाथ्राखौनो आं बुंनो लुबैयो आरो जों सैथोखौ गनायनांगोन सैथोखौ जेब्ला गनाया जेंना फैयो जोङो गावजों गाव सैथो बाथ्राफोरखौ गनायलायनांगोन आरो नंगुबै बाथ्राखौ जोङो गनायनानै खामानि मावनांगौ आरो गोरोन्थिया जादोंबा आसि थुनानै खोन्थालायनांगौ बेखौबो आङो बुंनो लुबैगोन आरो माबा मोनसे सावरायनो गोनां दङबा थोंजोङै नङाबाबो आथिखालावथ' आखाइ आखाइ जानबुं थायो सोंहरलायनो हायो खोन्थालायनो हायो फोरमायलायनो हायो दा बेखौबो खालामालासिनो मालाबा मालाबा हरखाब हरखाब माबा मोनसे गोरोन्थि जाबानो जों खौरां बिजोंफ्राव सोंखारिलायनाय आं बिदिखौ लुबैया जोंखौ बुंहरोबा मोनैनि मा खोथा दं रायलायोबा मा मोनथियैनि खोथा दं खोन्थालायनायावलाय मानिथो मा जोंहा बहाय खहा जायो दा ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन जे जोङो दायद' सोलायनानै जेबो जाया आरो जों खौसेयै खामानि मावलांनो नागिरनायाव दायद' सोलायोबा बे आरो गाज्रिसिनसो जानायनि लामा दङ बेखौ जानायखौ आं मालाबाबो लुबैया आंथ' आंनि गोसोनि बाथ्राफोरखौ बा सानस्रिफोरखौ आंनि मेथाइ लिरनायफोरनि गेजेरजोंबो फोरमायबोबाय गोबां मेथाइआवनो दङ हारिखौ मोजां मोननायनि मानसिफ्रा बोरै लादों आं बुंनो रोङा नाथाय आं बेफोरजोंबो फोरमायनो नाजाबोदों मेथाइनि गेजेरजोंबो आरो बे मेथाइफ्रा दिनैहाय बयनिबो रायजोफोरनि गेजेराव फोसावनायबो जाबाय नालाय खोनासंनानै बोरै मोनदों आं बुंनो रोङा नाथाय आं सानदों माने आंनि जि मोन्दांथि बे मोन्दांथिखौ बिथा खालामनानै माखासे मेसेजखौ रादाबखौ जोंनि बर' सुबुं समाजनो होनो गोनां दं बायदि मोननानै मेथाइनि गेजेरजोंबो आं फोसावबोदों बे सैथो बाथ्रा दा दिनैनि समावहाय जोङो जयैनो आगान सुरनांगोन इयुननि थाखाय खामानि मावलांनांगोन जाफुङै आद्रा थानाय थांखि मिजिं सिमांफोर बर' हारिखौ जोङो बुहुम गेरेमसा हारि दानायनि बर'फोरनि जे सिमां बेखौ मोगथां महर होनांगौबा जोङो आंथ' सानो एटलिस्ट जों नंथ्राबाबो 5 निफ्राय 10 बोसोरसिमसो खौसे जानानै खामानि मावोबा गोबां जोंनि जेंना जेथोखौ सुफुंनानै लानो हागोन आदाय खालामनानै लानो हागोन मानोना खाबु फैयो सायख'थिफ्राव बे खाबुखौ लाहैनो हायो जोङो जेंनाखौ लानानै सरकारखौ नारसिननायनि खाबुआ बे समाव ओंथि गोनां जाहैयो दा बे खाबुखौ लानो थाखाय दानिफ्रायनो खौसे जानानै खामानि मावनायनि जे मोनसे सावरायनाय बे स्टार्ट जानांसिगौ बा जागायनांसिगौ आं सानो आरोखि मानोना 2029 मायथाइयावथ' लकसभा बिसायख'थि फैगौ बेनि सिगाङाव जोङो सिगांनिफ्रायनो मोजाङै ट्रेनिंफोरखौ लानानै खौसेयै खामानि मावनायनि जि मोनसे थांखि बा जोङो जे जेंनाखौ सुस्रांनांगौ बा जोंनि थांखि थावनायाव जे सौफैनांगौ बेखौ नोजोराव लाखिनानै सिगाङाव दोननानैहाय जोङो रायलायनायखौ जागायोबा आं सानो बेयो मोनसे मोजां खामानि बा फिथाइ हैगोन बा बेसेन होगोन बेखौ जों मिजिंथिनो हायो आं गले गले बुंबोदों जोङो बर'फ्रा नर्थ इस्टआव सा सानजा भारतआव ट्राइबेलफोरनि गेजेरावनो गोबांसिन सुबुं अनजिमा थानाय हारिजों आरो जोङो बिसायख'थिनि समावहाय जेननाय देरहानायनि जोङो रल प्ले खालामनो हायो खामानि मावनो हायो गोबां बियाबाव बर'फोरनि भटार्स दङ बे भटार्सफोरखौ जों हाथियार हिसाबै बाहायनानै सरकारजों रायलायनायाव जोङो लांनो हायो आरो जोंनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय जों बाथ्रा बुंनो हायो दिनै रन्जन दैमारि बिथांनि बाथ्रा जों बुंबाय थायो बिथाङा दाबो जोबथेसालियावनो दङ बर'नि सासे
जांख्रिथाय हाथियार जांख्रिथायनि सासे दैदेनगिरिमोन। बियो दिनैहाय गोरोबथानि उनाव जोबथेसालियाव दोनजानाय, दाबो जोबथेसालियाव थानांनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिथांखौबो सोरगोनांगौनि थाखाय जों खामानि मावनांगौबा जों खौसेयै नारसिनाबा सरकारखौ बोरैहाय जों दिहुननो हागोन, बे सोंनाय बाथ्रा मोनसे फैयो। आरो आंनि लोगोआव थाफानानै खामानि मावबोनायाव बा जों मावबोनायाव आङो गेपिं थानाय एसे एसे मोनबोदों। बाथ्राफोरखौ बुङोबा, सैथोखौ बुङोबा सोरबाया आरो बेखौनो दुखुबो मोननो हालायगौ। माने सैथो बाथ्राफ्रा सोरनिबा मोदोमाव नाङो बुंनायफ्रा। नाथाय आं खावलायनो लुबैगोन जों फैगासिनो थानाय समाव जाहाथे इयुनाव फैगासिनो थानाय समावहाय जयै खामानि मावो। दिनैहाय बुंनो थाङोबा जोङो भारतनि गाहाय मन्थ्रिखौ लोगो हमनो थाङोबा, बा जोंनि भारत हादरनि नखर बिफाननि मन्थ्रिखौ लोगो हमनो थाङोबा, बा सोरबा गेदेमा राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनो थाङोबा, जोङो आंनि नोजोराव ज' थांनानै लोगो हमनायफ्रा जाबोआखै बुङोबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। बेफोरखौ खालामनांगौ, आंनि खावलायनाया बे थागोन। जोङो ज' थांनानै बुंहैयोबा एसे जोंनि इउनिटि, इन्टिग्रिटि आरो सलिडारिटिनि बाथ्राफ्रा बावहाय बेरखाङोबो आरो बियो बेसेनबो मोनो। नाथाय हारसिं हारसिं थांनानै जेब्ला नोङो रायलायहैगोन, बावहाय जों जेरैबायदि बेसेन मोननांगौ बेबायदि बेसेनखौ मोननाया जों लुबैनाय बायदि जानो। ओंखायनो इउनाइटेडलि थांनानै जोङो जुजिनाया मोजां। आङो ओंखायनो 5 to 10 years माने 5 निफ्राय 10 बोसोरसिम जोङो इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागल, खौसेथि राजखान्थि जुजिनाय, राजखान्थियारि जोंनि सोमावसारनाय, जोंनि जि मोनसे जांख्रिथाय, बेखौ जों लांनो हायोबा, इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागलखौ लांनो हायो, आं सानो माने जों गोबां जोंनिया स्ट्रं जागोन। मानोना आं दहाय एसे आगोलाव बुंबाय, गोबां बेयावनो जों बर' भटार्स दं। जोङो जेननाय देरहानायनि खामानि मावनो हायो, जेनहोनोबो हायो, देरहाहोनोबो हायो। आरो माखासे बियाबाव जोंनो देरहायो ज' जायोबा। दा बेफोरनि थाखायनो खामानि मावनांगौ, रायलायलायनांगौ। दा बेखौ थिग खालामनो थाखाय आङो खावलायगोन बर'नि माहारि गौथुमफोर, बर'नि माहारि आफादफोर, स्पेसियेलि आंनि खावलायनाया थागोन दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम। मानोना बर' हारिनि गेजेरावहाय सैथो बाथ्रा बे, दुलाराय बर' फरायसा आफादआ हारि दानायनि आरो रैखाथि थामोन्थानि थाखाय जाय खामानिफोरखौ मावबोदों सिगाङाव थानानै, बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादआनो रासिन रेसपन्सिबोल दङ आंनि नुहुरनायाव बा मोनदांनायाव बा आंनि मिथिनायाव बा सैथो बाथ्रा बेनो। ओंखायनो बयखौबो लाफानानै इनक्लुसिभलि कालेक्टिभलि खामानिफोरखौ मावनो थाखाय आङो खावलायगोन। आंनि हास्थायनाया बे थागोन बिथांमोननि सायाव। आरो रायलायनायखौ जागायनांसिगौ आङो आरोबाव खेबसे खावलायनानै आङो बाथ्राखौ बयनोबो बेखिनि रादाबखौ मोनथिहोनो होननानै दिनैनि खौरां मेलखौ बावहाय आङो बिथांमोनखौ लिंहरनानै बेखिनि रादाबखौ फोसावनो साननाय जादों आरो आं बेखिनि रादाबखौ फोरमायनाय जाबाय।